दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि खुंगा नैथि 3 बोसोरारि जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसनबाय। सा ढेकियाजुलि आन्सलिक बेलस्रि गुदि ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय 1 नं बालाबारि गामिनि ब्रह्म जयगालयाव फैगौ जानुवारि दाननि 20, 21 आरो 22, 2023 सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लानाय दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि खुंगा नैथि 3 बोसोरारि जथुम्मा लोगोसे खुंगा 23थि बोसोरसालिया बोखावजायै सनितपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद, खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्मा बोखावजायै सनितपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो 13थि बोसोरसालिया बोखावजायै सनितपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि बोसोरारि सावरायमेलनि गाहाय खुन्थियाखौ दिनै मांगलिक जैग'नि गेजेरजों गायसननाय जायो।
जानानै माने खर' मोजाङै माने खावलायहरनाय जाबाय आरो बेखिनिखौ बुंनाय जाबाय।